बिसोरनि आखाइजों दिनै जे बिहि आरो बिसाय होननानै बिसोरो प्रभु गेदेर गोथार जुलिखौ मोनबाय बिसोरो बिहि फिसाय सानैजों बे जानाय मुवाखौ बिसोरो दौलायनायनि गेजेरजों अनलायनायखौ आफा नैबे मण्डलारिनि सिगाङाव नैबे प्रभु प्रति नुजाफैनो हानाय साफ्रोमबो आफानि मानगोनां दिनै बेक्तिगतफोरनि सिगाङाव प्रभु बिसोर दिन्थिसारनो हाथोंसै इसोर गेदेर बस्थाजों प्रभुजों आर'ज खालामबाय आफा आरो गासैबो बिथिङावनो हेफाजाब खालामनानै बाखि समाव नों दैदेनबावदोसो गेदेर बस्थाजों खौसेजों आर'ज खालामबाय जिसु नामाव जाथों आमेन Nah, big cake ni asibadi tekan satu kalau besar. Sungguh ini kalau cake itu. सर्वोपरि कथां आरो कथां ईश्वर apa ईश्वरनि हाबाफारि प्रभु दिनै पानायसर बानजाय मोसाहारि आरो अन्जालि बसुमतारीनि गेजेराव सुन्दर मिलन जाबाय आफा बे ऐतिहासिक जाथों आफा जुगामे जाथों बयनिबो गोसो गोरबोआव जोबलायबो गोसोआव दाफ्लायथोंसै अननाय सिनसर फै आफा केकखौ आफा इसोर होसिगोन लासिगोन आफा इसोर गोथार खालाम आरो जायफ्रानोखि बेखौ होगोन आरो जायफ्रानोखि जागोन साफ्रोमबो आशीर्बाद गोनां जाथोंसै आरो जायफ्रा बे हाबायाव बाहागो लादों साफ्रोम व्यक्ति जिबनाव आशीर्बाद लुफाव होदो प्रभु आफा बे अनेक बानजाय आरो बिहामजो अन्जालिनि रायजानाया जुगो गोजोर जाथोंसै दाव दाव खालामग्रा गोजोननाय जाथोंसै आफा नों बोर हो जिसुनि आमेन Keiko ada panjang hagen. सम्पूर्ण रूपै जानानै थांबाय बै जोङो जोबनायाव प्रभुनि बोरखौ नाजावनानै दिनैनि बेनाखि दिन्थिफुंनो गोनां आरो जोंनि मावफुंनो गोनां हाबाफारिखौ जोङो एसेयाव दोनथ'नाय जासिगोन आरो जोंहा जे गोबां हाबाफारि दंबावो जानाय लोंनाय आरो आलासि सिबिनाय जे बे गासैखौबो गाव गावनि हिसाब बायदि जों बाहागो लागोन बे समाव गार्जेनफ्रा अननानै सिगाङाव फैदो बिथांमोना मान होगोन गार्जेनफोरखौ मान होगोन मादैयाबो फैदो सिगाङाव दा जों प्रभुनि बोरखौ नाजावनि जोंनि फोरबो जिसु ख्रिस्टनि दया आफा इसोरनि अननाय बिफा बिसा आरो गोथार जिउनि लोगो लाज्लायनाया दानो आरो दानिफ्राय जोबथाराजासे नैबे जरासे जुलि जानाय व्यक्तिजों आरो जों बेयाव नुजाफैनाय रायजो राजा आरो साफ्रोमबो इसोरनि दास दासि जिउ साफ्रोमजों दानो आरो अराय सम लोगोसे थाथोंसै जिसु ख्रिस्टनि मुङाव आमेन जय मसीह